मा दङ याय चटनिया चटनि माने मम' किमायाव संनायखौ होग्रोबाय आरो ना हाइजें सामब्राम गुफुर उननाय आजनाखौ होबाय नांनायखिनि आरो होबाय सुपनि संख्रि गैला माने दा होफिनसै नै बे गुरमुरिस आरो ना ब्लेक पेपार बेना दा खोमसि नुदोंलै डाइरेक्ट होलायनांगौब्रा नै बिथाङा बेसेबां स्पिडआव हायो डाइरेक्ट होदो सुपआ हले बिराद टेस्टलै कालारा बिराद बरिया नुदों आरो ना आरो रल दायो रल देलाय बानायलाय नायनो थिखोनो बायो रल चिकेन रल बानायगोन गिदिरजों चिकेन रल आइसमोन चिकेन रल जानोबा फै जोंनि दखानाव लक्सना लक्सना जाहैबाय उदालगुरिनि मा होनगोन बेखौ पेट्रल पाम्प दं आरो ना ओरै हरसिंगा थांनाय लामानि सिदा सिदि बरिया wah ini bener How's बियो फ्राइड राइसनि माइरं रुदों जाथ'वाखै आरो ना जाथ'वाखै जासिगोन एसेबानो माने ओरै सेरनानै नायबाय थानांगौ आरो ना जेनेबा ओंखाम बायदिद्रायबो नङा जेनेबा फ्राइड राइसनि माइरं नालाय एसे स्र' जानांगौ आरो नङाबा गेफेद्रायबा एवनो हानाय नङा बायलाय चिकेन फ्राइड राइस लोगोफोर मारै नुदों कालारखौ कालारा मोजाङानोब्रा हा मोजाङानो नै जाफैनो हागोन जोंनियाव एकदम बेदर मोजांथार फ्राइड राइसआ पेट्रल सिदा दखाना फैनो हागोन फैसिगोन संनायखौ गरम हिट ना लाइन स्राङाव देखाय अर्डार नामा इयो अर्डार फ्राइड राइस गिदिर बाथ्रा नङा जाय गावबागाव गोसो होनानै मम'नि चाटनि बियो मा होखो बेहाय बानलु गोरान पियास ओमफ्राय हाइजें सामब्राम गुफुर माने मम'नि चाटनि आरो ना एवदों नै एवगासिनो माने पियासा मोनजासे एवनांगोन बानलुआ खामजासे एवनांगोन आरो ना अरखौ एसे फिसा खालामनांगोन आरो बारा गिदिर होनानै एवबा जाया मम'नि चाटनि बिराद गोथाव जायो माबसेलाय गंगार दुन्दिया मम' चाटनियाव होनो गोथाव जायो आरो बेखौ होबा मम' चाटनि चाटनिया नाइसखा हले मा दङ याय चाटनि माने मम' किमायाव एन्थ' बेदर ओमफ्राय पियास बान्दा कफि हाइजें बिदिनो थायो बानायगासिनो आरो ने बानायगासिनो बिराद दुमदाम बानायोलां फानोलां फानगासिनो हाख'वाखैलै लोगोफोर बानाय मोनालायबाय जालायबाय हनै ओंख्रि संसै संसै मा ओंख्रि ओंख्रिया मुला आलु
बयलार बेदर नै बयलारा बयलार नै फियास हाया मानि पियास जाखो इखौलाय बेदरनिनो बेदरनि एसे गिदिर गिदिर हानोसै माने फिसाद्रायबाबो खामोना एसे गिदिर गिदिर हाबाय आरो बानलु आया आखाइ लोरिना दंलै नैहायनो मावनो हाया मोनथारदों